खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि मिस इउनिभार्स आसाम 2026 बिमुं मोननाय तामुलपुर जिल्ला कक्लाबारि गामिनि महरगिरि पिंकी बसुमतारीखौ गामिनि रायजो राजाफोरा दोलै नोगोरै बरायदों। नंगौ आर'नाइ एन्टारटेनमेन्ट क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेड आरो आर्ट एन्ड मशन डान्स स्टुडिअ एन्ड ससाइटिनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड हालामाव खुंजानाय मिस इउनिभार्स आसाम 2026 आरो मिस टिन इन्डिया 2026 नि ग्रेन्ड फिनालेआव देरहासारनाय तामुलपुर जिल्ला कक्लाबारि गामिनि पिंकी बसुमतारीखौ दिनै गामिनि रायजो राजाफोरा आर'नाइ आरो बिबारनि मालाजों बरायदों आरो मान बावदों। मख'नो गोनांदि गिबि खेबनि थाखाय गासै आसामनि जानानै फैगौ जुलाइ दानाव जानो गोनां मिस इउनिभार्स इन्डिया 2026 आव बर'नि आगोमा फिसा तीर्थ बसुमतारी आरो माख'नि बसुमतारीनि आंगो फिसाजो पिंकी बसुमतारीया बाहागो लाहैनो खाबु मोनबाय। बर'नि गाब गोनां आगरफालि दख'ना गाननायजों जानो गोनां मिस इउनिभार्स इन्डियायाव बाहागो लागोनखौ फोरमायथिदों। मिस इउनिभार्स आसामनि ग्रेन्ड फिनालेआव देरहानो हानानै पिंकी बसुमतारीया जोबोद गोजोननायखौ फोरमायथिदों आरो गावनि सिमाङा जाफुंसारनायनि थाखाय बिमा-बिफा, फोरोंगिरि आरो गासै मददगिरिफोरखौ साबायखर बावो। लोगोसेनो फैबाय थानाय मिस इउनिभार्स इन्डियायाव बाहागो लानाय समाव मदद खालामनो थाखाय गासै रायजोफोरखौ खावलायो पिंकी बसुमतारीया। गासैनिसिमबो आङो नोंथांमोननि 2026 नि मिस इउनिभार्स आसाम 2026 आङो थांनाय 23 एप्रिल 2026 आव मिस इउनिभार्स आसामनि टाइटेलखौ मोननो हादों आरो टाइटेलखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। माने बे आंनि मोनसे सिमांमोन उन्दैनिफ्रायनो आरो 2024 निफ्रायनो आङो जे आंनि बिउटि पेजेन्ट जर्निखौ स्टार्ट खालामदोंमोन। बेनिनो आङो हार्डवर्क खालामना गावनि हार्डवर्क आरो कन्सिस्टेन्सिखौ लाखिनानै आङो नैबे पेजेन्टखौ खालामदों। ओमफ्राय दा आं बेहाय देरहासार जानानै बे टाइटेलखौ मोननो हानानै जोंनि हारि आरो लोगोसेनो पुरा आसाम स्टेटखौनो आङो मिस इउनिभार्स इन्डिया स्टेजाव रिप्रेजेन्ट खालामनो थांगासिनो दं। नेसनेल स्टेजाव मोनहैनो हानायाथ' जोबोद गिदिर खोथा जोंनि थाखाय आरो आङो जोंनि हादोरनि फारसे साननानै एबा जोंनि कालचारनि बागै एबा जोंनि कमिउनिटिनि बागै साननानै आङो जोंनि आसाम स्टेटखौहाय मोजाङै रिप्रेजेन्ट खालामनो थाखाय आङो आसा खालामो। रिप्रेजेन्ट खालामोबा आं गावखौल' रिप्रेजेन्ट खालामगोन होननानै बुङा। जोंनि हारिनि सिनायथि जोंनि नट अनलि बर' बाट all the diversity that we have in our Assam, all the diverse culture आङो सबखौबो देखायनो माने गोसो दङ आरो आसा खालामो कि आं मोजाङै खालामनो हाथों होननानै नेसनेल स्टेजाव। गिबियावनो आङो इसोरनि फारसे आङो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोदों जे आंखौ बे लामायाव दिनै दिन्थिफुंलांबाय इसोरा आरो लोगोसेनो गिबियावनो आंनि आइ बाबा आंनि फेमिलि आंनि आलासि बिथांमोन गासिबो जिहेतु बेहाय नुजाथिफैदों आंनि पेरेन्ट्सनि अनगा आं दिनै बे लामायाव सफैनो हानाय नङामोन। ओमफ्राय बेनि उनाव जाहैबाय सार जायख्लं बिथाङा जाहैबाय मिस इउनिभार्स आसाम आरो आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि अर्गेनाइजार। बिथांनि थाखायनो आं दिनै देरहासार जानो हादों। बिथांनि अपरचुनिटि मोनामोनबा आङो बे लेभेलाव सफैनो हानाय नङामोन। बे अपरचुनिटिखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै बुंनो थाङोबाथ' आङो इमान मोजाङै आंखौ वेलकाम खालामगोन होननानै आङो एक्सपेक्ट खालामाखैमोन। एक्सपेक्टेशननि बारा खुसि जादों आरो आङो माने आं बिराद थेंकफुल आंनि आइ बाबाया इमान खम टाइमावनो आंखौ बिदि एरेन्ज खालामदों वेलकाम खालामनो। लोगोसेनो आङो गामिनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ आङो साबायखर बावहरो जे आंखौ माने ओरैबायदि खुसि मोनदों आङो बे बरायजानानै दिनै बिदि आङो मालाबाबो सानफेराखैमोन सिमाङाव मोनसे सिमाङा मोगथां जानाय बायदि मोनबाय आरो दिनै आं बिदि बरायजानानै। थेंक इउ स' माच गासैनिसिमबो गोजोननाय बावहरबाय आं गामिनि गासैनिसिमबो आरो नायगिरि बिथांमोननिसिमबो। बिराद प्राउड खालामनांगोन बियो जाहैबाय फार्स्ट बड' गार्लस गोयिं टु रिप्रेजेन्ट आसाम नेसनेल स्टेजाव आरो मिस इउनिभार्सआ दिनैसिम 76 इयार्स सेलेब्रेसन खालामनो थांगासिनो दङ 2026 आव। बेनि गेजेराव दिनैसिम सासेबो बर' सिख्ला गैफेरामोन। बियो फार्स्ट टाइम बर' सिख्ला जाय आसामखौ रिप्रेजेन्ट खालामगोन आरो दा 23 एप्रिलाव जोंना ग्रेन्ड फाइनाल जानानै थांबाय। दा बेनि गेजेराव जोंना जुलाइआवहाय मिस इउनिभार्स आसामना 23 एप्रिलाव ग्रेन्ड फाइनाल जाबाय दाख्लि। दा जुलाइआव ग्रेन्ड फाइनाल जागोन आरो दा बेनि थाखाय जों बेखौ प्रिपारेसन खालामबाय थागोन। बेनो जोंहा बिराद प्राउड जोंनि बर' सिख्लायानो बे बोसोरावहाय आसामखौ रिप्रेजेन्ट खालामसिगोन आरो नैबे बादायलायनायाव
महरगिरि माने कन्टेस्टेन्ट माने कम्पिटिटरफोर बुंनो थाङोबा अडिशनावहाय अफलाइन अडिशनाव जोंनाव 23 प्रेजेन्ट जादोंमोन बेनि गेजेराव अनलाइनावहाय 15+। बेनि गेजेरावहाय जोङो गासै 14 गार्ल्सखौ सेलेक्ट खालामदोंमोन अल आसामनि गेजेराव आरो अल आसामनि गेजेराव 14 सेलेक्ट खालामनानै बेनि गेजेरावहाय जों सानब्रैहालागै ग्रुमिं खालामनानै 23 ग्रेन्ड फाइनाल जाबाय बेनि गेजेराव तामुलपुरनि पिंकि बसुमतारिया विनार जानो हाबाय आरो जाफुंसारनांगोन बेनि थाखाय जोंहा मावनांगौ खामानि दंबावो आरो नेशनेल लेभेलसिम थांनायावहाय आसा खालामो नोंसोरबो साफ्रोमबो बर' रायजो राजा एबा आसामनि साफ्रोमबो रायजो राजाया बिथांखौ हेल्प होगोन मानोना बिथां नेशनेलाव सहैनाय लोगो लोगो जोंहा भटिं सिस्टेम थागोन माखासे बिथांनि पस्टार शेयार खालामनाय आरो बेजों लोगोसे जोंहा नेशनेल लेभेलावहाय रिप्रेजेन्ट खालामनोबा मालाबा समाव फाइनान्सियेलनि गोनांथि जायो बेखौबो जोंनि गभर्नमेन्टआ बिथाङा जि नेशनेल लेभेलाव थांगोन आसामखौ रिप्रेजेन्ट खालामगोन आरो बिथाङा दि जोंनि बर' दख'नाखौ गाननानै दिनै मिस इउनिभार्स इण्डियाआवहाय रिप्रेजेन्ट खालामनो थांगासिनो दङ बेहाय जों गासिबो बर' हारिनिनो मोनसे बिराद गिदिर गोग्गानाय बेखायनो जोंखौ एबा पिंकि बसुमतारिखौ फैबाय थानाय समाव बयनिफ्रायबो सापर्ट मोनगोन होननानै जों मिजिंथिदों आरो